Hello लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय जासिहरनाय थाबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बोथोरा ओरैबायदि थान्दा अखा हाबाय थादों आरो माने दिनै बेबायदि भिडिअ लाबायनि प्लेनिं नङामोन आरो एसे बाहेरायाव थांनानैसो भिडिअ लानो सानदोंमोन आरो ना दिनै सानडे नालाय ओमफ्राय दानाबा बोथोराबो जिबायदि अखा हानानै होबाय दोमैलु थान्दा माने थांनो बाबाय आरो ना अखा हाबाय थानायफोराव ओंखारलांनो बायो नालाय ओमफ्राय दा थांबाबो थांनायाथ' थांगोन दायो होमबाबो दसे ओंखारलांगोन आरो होमबाबो इसां बिदि बेरायहैनो थांनाय जानाय नंला बेनिखायनो रुमावनो मोनसे ब्लग बनायनोसै होननानै बनायबाय आरोना आङो नोंथांमोननो दिन्थिलांनोसै आरो दिनै आं मा भिडिअ लानानै ओमफ्राय दिनैनि भिडिअ जादों माने आं दिनै फार्स्ट फंबायमोनजों ब्लग लाना फैदों आरोना नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना दिनै आं माबोरै लाना फैदों কি বানাবো ওইটা আমরা का सलाह बनाओ ऐसे बताओ क्या बनाएगा क्या बना के बताएगा क्या है ये কি বানাবো তুই কি কয় तू लाडू तुमको पता है क्या तुम लोग क्या बोलता है इसको আমি যে কেটে খোয়াই নাকি আজি ফার্স্ট টাইম না আজি ফার্স্ট টাইম বনাইছে আদা তো আছিল কিন্তু বেয়া হল কি অকমানে दुगैखांबाय दायो ओमफ्रायो सा लोंनोसै आरोना जोंना एकदमबारे फंबायमोना बनायगासिनो दङ सा ओमफ्रायो लारु बनायदों आरो आं दिनै जाग्राल'सो जागोन बनाय होननानै बनायखायाखै आरो दसे बेरायनो थांनांगौ जल्दि एसां मोजां प्लानिं खालामदोंमोन दिनै बेरायनो थांनायनि ओमफ्राय गैया दिनै बोथोरानो अयनाय अखा हानानै होबाय लारु सावनाया नै बा देन्जार गिदिर गिदिरखा खामोजोब्बाय सब पुरियैसै न किसुमान बेनोसै नै बिसोरो लारु बनायनायखौ जानाय नायनोसै आं थावना थावाखै बुझा नहीं मुर्गा ना तो वीडियो बनाया देखिए बस लाया वो बांध थाव थाब अखा हानायनि गुदुं लुगैनानै जानो मुझे जानो काबू ভাল লাগিছে না নাই নালাগে ন তোমালোকে বনালে না বৰষুণ বতৰত এনেকা গৰম কিবা বস্তু খাব পালে মজা গোবৰ খালে মানে যায় বহুত দিন জানে না Gelasnya saling mau dengan gelasnya forty lah deh be. Cheers, dalam. Udah. Paitia. Duta paitia itu mau naik kuasa nong. Namanya rasa berai nepri nemen marbai arna mana tuh hoizi badi oka bai thade kan halai empai tangan lagi apa tangan kayak mana bai thaya ese oka karena kayak ओंखारबोबाय आरोना माथिं थांनाय जायो दसे बेरायनो थांनोसै आंना पार्टनारफोरा हनै बाबुमोना फंबायमोनसे लोगोफोर बेलेग साननाङा मेगना हाजिर हाबिनि ए भाइटी इमान अकले আছে ইমান বেচাৰা আমি বৰত কৈ আছে ন তাৰ কাৰণে ভাইটিটো একো বুজি পোৱাই নাই মনে খোজকাঢ়ি আছে ন কি ইমান দূৰে গৈ আছে ওচৰত আহা बेरायनो थांनोसै मासि मोनहै मिथिया आरोना थांबाय थानोसै अखा दोमैनायनि एसे ओंखारलांनोसै थांबाय थादों नोंथाङा बेरायनो थांनोसै अखा दोमैनायनि बहा थांगोन जायगाखौबो मिथिथ'आ आरोना जिखुनु जाया ओंखारबोबाय थादों थांबाय थादों बहा सहैयोसै बहा मायनोसै जाबायलै
ओमफ्राय नै दिनै सानदे नालाय बेखायनो बन्द' गोजासो आरोना थाबायगासिनो दाबो थाबायगासिनो मोनाजोब्बाय होनबाबो नै बबेथिं सफैलाबायखो मोनानि थाबायथिंबाय थादों जोंसो मिन्थिसिगौ दिनै बहा मोनफैखो नै मोनानानै अग्निगर पार्क खाथिथिं मोनफैबाय ओमफ्राय नै पानिपुरिखौनो जालाबायनोसै आरोना नै दासो मोनफैबाय आरो बेरायना फैनानै माने ओरैबायदि गिदिंबाय माथिं गिदिंदों माथिं थादों माने जोंसो मिथिसिगौ आरोना ओरैबायदि पुरा माने तेजपुरखौनो गिदिंजोब्बाय आथिं आखाइ साजोब्बाय मोनाबायबो नालाय ओमफ्राय मोजां नुवासै माने एसे मायावबा थांनो होननानै बेरायनो साननाय पार्कफोरावबो हाबनो साननाय आरो ओमफ्राय अबेथिं अखा हानानैबो थांनो हाखायासै नालाय मोनाखाबायमोन होमबाबो दसे ओंखारलांबाय एसे बेरायना फैबाय रुम सिङावबो सानसे थाबाय एसे बारबो मोनो नालाय ओंखायनो ओंखारलांस्राबाय आरो स' नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोन्दों कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय मोनसे खोथा नोंथांमोना सोरबा साननो हागौ आरोना आइया मा तेजपुर जालायखो होननानै एकदम माने बिथा गरम दसेनो बिथिं सोलायबाय थानाय जाबाय थादों आरोना आङो माने खामानियाबो मा होनो टेम्परारि बायदिखौनो होनांसिगोन बिनिखायनो थानायफ्राबो बिथिं थांलाय जायगा सोलायथिंबाय थानाय जादों आरोना माने मोनसेयावनो थानाय जायाखै सानलायगोन आरोना सोरबाया आइया मा दसेनो तेजपुर जालायखो दसेनो माबा हेन दसेनो गुवाहाटि दसेनो तेजपुर दसेनो माथो खालामनो उपाय गैया टेम्परारि खामानि मावग्रा मानसि बेखायनो सोलायबाय थानोबो गोनां जायो लोगोसे नोंथांमोना आंखौ मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आरोना जायफ्रा गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आङो जेसेबां हायो नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लाबोनो नाजागोन आरो स' बिदिब्ला थेंक इउ स' माच बाय